फिन आरोबाव मेडेल देरहानो हाबावदों सासे बर' लाइमोना। थारैनो बर' हारिनि थाखाय गोजोनथाव आरो गोग्गाथाव बाथ्रा। नंगौ, आथिखालाव बर'फोरनि गेजेरावबो गोबां लाइमोनफोरा गुबुन गुबुन बिथिंफोर बादि गेलेनायनि बिथिङावबो आखा-फाखा जानो हमबाय। थांनाय बावैसो गुजरात रायजोआव खुंफुंजानाय 2022 माहारियारि उसु गेलेनाय बादायलायनायाव गावनि रोंगौथिजों गेलेहैनानै ब्रन्ज मेडेल देरहानो हादों। लाइमोनानो जाबाय उदालगुरि जिल्ला भितरसनाय गामिनि रंगिला दैमारि। रंगिला दैमारिनि ब्रन्ज मेडेल देरहाना लाबोनो हानाया थारैनो बर' हारिखौ गोग्गाहोनो हाबावदों। रंगिला दैमारिनि देरहासारनायखौ लानानै उदालगुरि जिल्ला उसु एस'सिएशना रंगिला दैमारिखौ बरायदों। लोगोसे उदालगुरि जिल्ला एबसु, उदालगुरि जिल्ला इउपिपिएल, सनाय दख'रा एबसु आरो उदालगुरि दख'रा एबसु जथायै उदालगुरि नोगोर आफादनि सावराय नब्लाङाव गाजा गोमजायै बरायदों। बहुत खुसि हेपि फिल खालामदों जे आं बेसांखिनि मेडेलखौ लाबोनो हादों। जे आरो बहुत हेपि खालामदोंबो आंनि एगेन्स्ट आं बहुत प्रेक्टिस खालामनानै बहुत ट्राई खालामना बेसांखिनि मेडेलखौ लाबोनो हादों। आं आसा खालामो आरो नेक्स्ट टाइम आरो ग'ल्डखौनो लाबोनो हागोन। ट्राई खालामगोन, प्रेक्टिस खालामबाय थागोन जे आरो नेक्स्ट टाइमनि थाखाय आरो ग'ल्ड मेडेल लाबोनो हादों। आरो जोंनि डिस्ट्रिक्ट आसाम बिटिआर स्टेट गासिबनिबो थाखाय आं ग'ल्ड मेडेलखौ लाबोनो हायो आरो जाहाथे आं इन्टारनेशनेल लेभेलहालागै गेलेनो हागोन, इन्टारनेशनेल लेभेलनिफ्राय मेडेल लाबोनो हागोन बेखौ आं आसा खालामदों आरो। बबे रायजोआव जानायमोन बे खेलाया आरो? गुजरातआव जादोंमोन। नोंथांनि हेंथायाव गेलेनाय बैया बबे माने स्टेटनि? झारखन्डनि दंमोन, मणिपुरनि दंमोन। फाइनालाव आं मणिपुरनि। आरो नोंथांनि जे गेलेनो थांनाय बे गेलेनो थांनायाव सोरनि माने मदद मोनदों बेबायदि बिहोमा दं? डिस्ट्रिक्टनिफ्राय मदद मोनदों, आसामनिफ्राय मदद मोनदों, आसाम उसु एस'सिएशना मदद खालामदों, आसाम अलिम्पिक एस'सिएशना मदद खालामदों आरो आसामनि जेसांखिनि टिम मेनेजारफोर थांफादों, सारमोन थांफादों, मेममोन थांफादों, बिसोर आंखौ बहुत हेल्प खालामदों। आं बहुत गोजोननाय मोनदों जे आंखौ बेसांखिनि हेल्प खालामदों आरो आंनि प्रेक्टिस खालामग्रा सारमोनाबो आंखौ बहुत हेल्प खालामदों, बहुत गोजोननाय मोनदों। डिस्ट्रिक्टनिफ्राय सार जेकब सारमोना बहुत हेल्प खालामदों। बेनो आरो। नोंथां बायदि आरोबाव गोबां गेलेगिरि लाइमोनफोर बिथांमोना मा मेसेज होदों जेरै नोंथाङा दिनै सिलभार मेडेल देरहाबाय? आं आसा खालामो आंजों लोगोसे लाइमोनफोर गेलेफानाय बहुत दं, बिसोर आसा खालामो बिसोरबो जे नेक्स्ट टाइमाव मेडेल लाबोनो हागोन बेखौनो आं प्रे खालामो आरो। उदालगुरि बासिनि थाखाय गोजोननि रादाब होननांगोन। बिनानाव रंगिला दैमारि बिथाङा गुजरातआव जानाय जे 36 नेशनेल गेम उसु इभेन्ट्स बेयावहाय सिलभार मेडेल देरहानानै फैदों आरो बे रादाबखौ मोननानै जोंनि अनारेबल बिटिआरनि डिपुटि चिफ आरो उदालगुरि समस्तिनि एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारिया जोंखौ उदालगुरि डिस्ट्रिक्ट इउपिपिएलखौ बिथांखौ बरायनो बिथोन हरदोंमोन आरो बिथाङा जोंखौ जिखिनि जगार मदद खालामनानै होबाय गबिन्द सार बिथांखौ जोङो थेंक इउ होदों। आरो बेजों लोगोसे डिस्ट्रिक्टनि साफ्रोमबो बिबानगिरि उदालगुरि डिस्ट्रिक्ट वमेन हाका आरो इउथ आरो बेबायदिनो नैबे प्राइमारि सोरगिदिं थानाय प्राइमारि टाउन कमिटि प्राइमारि आरो लोगोसे उदालगुरि डिस्ट्रिक्ट आबसु आरो सनाय आन्सलिक आबसु आरो लोगोसे उदालगुरि आन्सलिक आबसु आरो लोगोसे जोंनि बे ओनसोलनि गासैबो रायजो राजा बिथांमोना बिनानाव बिथांखौ बरायबाय। बिनि थाखाय जोङो साबायखर बावदों आरो मिजिंथिदों बिनानाव बिथाङा दिनै बिथाङा जोंनि थाखाय मेडेल देरहानानै फैबाय, सिलभार मेडेल। फैबाय थानाय समाव बिथाङा गल्ड मेडेल मोननो हाथों आरो बिथांनि गोलाव जिउनि थाखाय जों आर'ज गाबदों आरो बिथाङा बेबायदि गुबुन गुबुन कम्पिटिसनफोरावबो देरहासार जानानै फैनो हाथों बेखौनो नुवाथारि आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबनानै बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो बिथांनि गोलाव जिउनि थाखाय नुवाथारि आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबनाय थाबाय। थेंक इउ। नैबे समाव जों नुनो मोनदों जोंनि माखासे इयुथफोरा गेलेनायखौ गारनानै फेग्रा मुवा बा बाइक सालायनायखौ मुखुब जानायखौ नुनो मोनदों। नोंथाङा बे बेलायाव बिथांमोनखौ मा खावलायो? दा मोजां सोंथि आरो नोंथांमोना दि मिडिया जानानै बेखौ नोजोर होदों। आंबो मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादाव दङमोन, बेखायनो जोङो मोनसे समाव ड्राग्स बा एलकहल फ्रि जों समाज दानो जुजिबोदोंमोन आरो जोंनि जि गोलाव सोमावसारनाय हाथियार सोमावसारनाय बिथांमोनाबो मोनसे समावहाय सिलाइ दैनानैबाबो सिगिनो नाजादोंमोन, बुजायनो नाजादोंमोन, बेबायदि नटिसफोर होनाय जादोंमोन। अब्लाबो जों दिनै हायाखै, अब्लाबो जों जुजिबाय थादों आरो बांद्राय बिदि नङा, नाथाय जोंनाव माखासे बेबायदि इयुथफोर दङ जाय बिथांमोना दिनै न'खरखौ बिमा बिफा बोरै खस्थ'यै लांदों, समाजा जे मोनसे चेलेन्जआव दङ, गावनि जिउआ जे मोनसे चेलेन्जआव दङ, बेबायदि माखासे थट गैयै मोनदाङै माखासे परिबेकआबो देरनाय। जों बर' जाथिया दिनै बिराद चेलेन्जआव फैनानै दिनै बे लेभेलसिम मोनफैदों, बेबायदि माखासे परिबेकखौ मोनदाङै माखासे गथ'फोर दङ। दा बिथांमोना बेबायदि जानो हमदों। नाथाय जों दिनै खावलायगोन दुलाराय बर' फरायसा आफाद
आरो बर' समाजनि मोनफ्रोमबो माहारियारि आफाद जोङो गाव गाव गामि आफादफोरा थिग जानांगोन गामि आफादफोरा सोरनि गथ'फोरा मानो बिदि जादों मानि थाखाय बै जों गामि आफादफोराव सावरायनांगोन गामि आफादफोरा थांखि लानांगोन जुदि प्रतिtu गामि आफाद प्रतिtu आनसलिक प्रतिtu बर' संगठनफोरा बेफोरखौ जुदि होबथायोब्ला बेफोरखौ होबथानायनि थाखाय खोथा बुङोब्ला खामानि मावोब्ला जोङो दिनै नङा गाबोन समफोरबाबो बेखौ होबथाहैनो हागोन आरो जोंनि इयुथफोरखौ जोङो मोजां लामाथिं लाबोनो हागोन समाजखौ मोजां लामाथिं लांनो हागोन जों बेखौ मिजिंथियो जिल्ला इउपिपिएल हिसाबै गेलेनाय जोङो दिनै नाजादों नोंथांमोना मिथिगौ दिनै प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादाव गोलाव बोसोर थानानै बिथाङा बे सोरगिदिं बर'फोरनि थाखाय टटेल रेभलिउसन फर टटेल चेन्ज बे मट'खौ लानानै बिथाङा सोमावसारदोंमोन आरो दिनै सिगनेटरि रन्जन दैमारियानो होन दिनै गबिन्द बसुमतारियानो होन फेरेंगा बसुमतारि बिथांमोनानो होन बिथांमोनाबो बे एखे थांखि बर'फोरखौ बुहुमाव मास्टार रेस गायसननाय बर'फोरनि सोबख'जानाय नासयजानाय गादबजानाय बेखौ उदां खालामनाय बे गासै टटेल डेभेलपमेन्टनि थाखायनो दिनै रेभलिउसन जिहेतु जादोंमोन आरो दिनै जोङो नंगौ जोङो बर'फोरा साननो हायिनि थाखाय जोङो एबसलुट मेजरिटि लानानै जोङो दिनै सरकारखौ गाव हारसिं दानो हायाखिसै जोङो दिनै एलायन्स हिसाबैसो दानांगौ जाहैबाय नाथाय फैबाय थानाय समावहाय बे गासै परिबेक गासै एक्सपिरियेन्स गासै जोङो थांनाय समफोराव जिखिनि जोंनि गेना गोरोन्थिखौ मोनदांनानै फैबाय थानाय समाव खौसे जानानै गोख्रों मोनसे सरकार दानो हागोन बेखौ मिजिंथिदों आरो बेबायदिनो दिनै प्रमद बर' बिथाङा नोंथांमोना नुदों नर्थ इस्टआव जाफेरै जे इन्टार सिक्स शिडिउल प्रिमियाम लिग जागायबाय दिनै भारतआवहाय जिथु ISL जागायदोंमोन दा बे जोंनि थाखाय जिहेतु नर्थ इस्टआ फुटबलनि मोनसे पटेन्सियेल मोनसे ओनसोल दिनै मणिपुर मोनफ्रोमबो इन्डियानि नेसनेल गेमफोरावहाय मोनफ्रोमबो इभेन्टआव मणिपुरनि गथ'फोर थायो जोंबो नैबे बिटिआर ओनसोलाव जिहेतु जोंहा पटेन्सियेलिटि दंखायो फुटबलनि थाखाय मुंदांखा मोनफ्रोमबो आनसलिक मोनफ्रोमबो ओनसोलानो दिनै फुटबल खेलाखौ पातियो मुंख्लंफोरनि मुङाव फुटबलखौ पातियो दिनै बेबायदि मोनसे जों नुदों माने मेला बायदि जादों दिनै बिटिआर ओनसोलाव फुटबलनि बा जायखिजाया खेलायानो होन दा बेबायदि हिसाबै प्रमदा जिहेतु नैबे इन्टार सिक्स शिडिउल प्रिमियाम लिगखौ जागायबाय आरो बिथाङा इन्सट्राक्सन हरदों मोनफ्रोमबो VCDCआव फुटबलखौ खुंनांगौ जाहाथे जों बै भिक्ट'रिया गामि ओनसोलनिफ्राय जोङो स्पर्ट्सआव टेलेन्ट थानाय गथ'फोरखौ जोङो बासिनानै लाबोनो हायो अब्ला जों दिनै बे VCDCनिफ्राय जोङो दिनै चेम्पियनखौ पार्टिनानै जों ब्लकआव खुंनो होदों 40टा ब्लक दङ बिनि उनाव डिस्ट्रिक्टआव जों खुंनो होदों बिनिफ्राय बे चेम्पियनफोरखौनो जोङो नैबे इन्टार सिक्स शिडिउलावबो जोङो सेलेक्ट खालामनानै बाहागो लाहैनो हागोन आरो बिनिफ्रायनो जों नेसनेल इन्टारनेसनेल लांनो हायो नामा निस्सय बे मोनसे सिमां थागोन प्रमद बर' बिथांनि बिथाङा जे गुजरातआव जानाय 36 नेशनेल गेम्सनिफ्राय जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि भितर सनाय गामिनिफ्राय उसुआवहाय सिलभार मेडेल मोननानै देरहासार जाबोबाय बिथांनिसिम जों गोसो गोरबोनिफ्राय जोंनि UPPL पार्टी जानानै रोजा रोजा साबायखर बावनायजों लोगोसे बिथांनिसिम जोंनि कंग्रेचुलेसनखौ दैथायहरनाय जाबाय जों जोबोद गोजोननाय मोनदों जे उदालगुरि जायगानिफ्राय जुदि डिस्ट्रिक्ट हिसाबै जोङो गोबां बिथिङाव गोबां इभेन्ट्सफ्राव जोंनि बर' आइजोफ्रा देरहाबोदोंब्लाबो नाथाय जोंनि लकेल उदालगुरिनिफ्राय बिथाङानो फार्स्ट गिबि आरो बिथाङा देरहाबोनाया जोंनि बे उदालगुरि जायगानि गोबां मानसिफोरनि थाखाय गोबां बिथिङाव बे मोनसे थुलुंगानाय आरो आपकामिं जेनेरेसनफ्रा जाहाथे जेन बेखौ नुनानै आरो गोबां बेबायदिनो गोबां गुबुन गुबुन गेम्सफ्राव आवगायलांनो हागोन बेखौ बे थारैनो मोनसे थुलुंगानाय बेनिखायनो जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिसेसकै दायो बर्तमान प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारावहाय जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि गासैबो पटेन्सियल्स बेफोरखौ फरायनायनि बिथिङावनो होन बा खेला धुलानि बिथिङावनो होन गासैबो मानसिफ्रा जिहेतु टेलेन्टसफोर दङ बे टेलेन्टसफोरखौ टेप खालामनानै बिथांमोनखौ जौगाहोनायनि थाखाय सिन्था सरसा खालामनाय जादों ओंखायनो दिनैहाय कुनु मोनसे फरायनायखौ दोनथ'नानै बिनि बादैबो गुबुन गुबुन बिथिङाव सोरबाया खामानि मावनायाव बा सोरबाया एग्रिकालसाराव सोरबाया स्पर्ट्सआव बेफोर गासैबो बिथिङाव जाहाथे जोंहा जे मोनसे टेलेन्टस दङ बेफोरखौ गोजौआव थाखोआव लांनानै जाहाथे जेन मानसिया थांनानै थानो हायो आरो बिनि गेजेरजों जोङो बुहुमनाङैनो जौगाथायाव आवगायलांनो हायो आरो बिथांमोना जे मुंदांखा जानो हायो बे गासैबो बिथिङावहाय जोंनि बिटिआर सरकारा नोजोर होदों दिनै अंकुसिताया बिथांनि टेलेन्टजों उसु बिफानावहाय देरहाना फैदों आरो बिथांनि बे टेलेन्टसा थारैनो
जोंनि आपकामिं जेनेरेसनफोरनि थाखाय मोनसे थुलुंगा जानानै थाथों आरो बे उदालगुरियाव नट अनलि इन नेशनेल लेभेल इन्टारनेशनेलाव गेलेनानै फैनानै जोंनि सारा बिटिआरनि मानसिफ्रा जाहाथे जों गोबां नाम मोनगोन गेम्सनि बिथिङावनो होन बा गुबुन गुबुन बिथिङावनो होन बेखौ जों थारैनो मिजिंथिबाय आरो जोंनि बे गथ' रंगिला दैमारि बिथांनिसिम जोंनि गोसो गोरबोनि साबायखर बावनाया अरायसम थाबाय। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबि रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान OCA मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गाव गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबि रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबि रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।